दा नै जों माने दैमायाव दुगैनो थांबाय दं आरोना हाजोनि दैमायाव बिनिफ्राय गंसे बाइकआवनो साथाम जाबनानै थांबाय दङ आरोना साथाम जाबनानै दा सोरबाफोर बुंहरलायगोन साफ्रि होननानै जों बेफोरबायदि नङा दै मानो होनब्ला फैसा थाखा गैया नालाय बाइक बायनो बिनिखायनो गंसेयावनो साथाम जाबनानै थांदों आरोना हाजोनि दैमायाव मोनफैबाय आरोना थेवबो नैबे दै फिसायाव दुगैया आरोना गोथौआवसो दुगैगोन गोथौआव दुगैबाबो जोङो माने सिख्लाफोर बायदि माने भिडिअ लानानै आगारला आरोना जों भिडिअ लानाय नंला दुगैनायखौ थेवबो नोंथांमोना हाजोनि भिउखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय कमेन्ट बक्सनि गेजेरै किसी को मालूम नहीं पड़ना चाहिए कि हम लोग कहाँ जा रहे हैं वरना गुंडे पीछे पड़ जाएंगे किसी को पता नहीं चलेगा दा नै दुगैखांबाय आरोना दुगैखांनानै दा साथामबो थांफिननो हमलायबाय आरोना ट्रिपल जाबनानै मानो होनोब्ला फैसा थाखा गैजाया बाइक बायनो बिनिखायनो गंसे बाइकआवनो साथाम जाबनानै न'आव फैफिनलायबाय आरोना न'आव थाबाय थानो बानानै लामाखै ओंखारबोलायबाय खानायखौ सिनजानानै नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामना खिथाहरलाय आजकल की लड़कियां ना पेपर फूल जैसी हैं थम थम गारिया नै मालाय भाङा सिङा बुथुमग्रासो बुंजोब्बाय नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनानै लालायबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मोनसे थाम्बनेइलाव मोनसे फट' नुदों जानो हागौ आरोना बे खुगा बुनानै थानाया बियो मानि थाखाय जादों होननानै बुङोबा बियो जोंहानिनो फंबाय आरोना जोंहा बाबानि फंबायनि फिसाला मानो होनोब्ला बिनानावखौ खुदुमनायाव माने बेरे बमब्रमा बेरेया बे औवायाव जे खुरना थायो गोसोम गोसोम गिदिर गिदिरनो बेजों जोजानानै माने बिदि जानानै थादों आरोना नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ देखायनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय हमाननि खुगाया माबायदि जाखो नायलाय बमब्रमायानो जोनानैनो बिगैनि फुथुग्रायावनो दंमोननो माबायाव गनाव बिगि जेबा मा जानोमोन हमाननि खुगाखौ नायलाय नै माबा बायदि जाबाय लरमाय जालायथारबाय जाहैबाय गासिबो अरुणाचल आरोना बिनिफ्राय नैबे फिल्डआव मोनसे खेल दङ आरोना नै जाथारसिगोन बारा बावला दा आङो बबे जायगायाव हाबफैखो नायदो नै एखेबारे खासि बिबार गोजा आरोना बेयाव सिगां लामा दंमोन ओमफ्राय दालाङा इनै नाहरदो ओमफ्राय ओरैजाय खासि बिबार गोजा आरोना नै नायदो बा बे दालाङा सिगां बिदि नङामोन आरोना बिनिफ्राय दैबाना जानानै बेफोरबायदि बेलथायलांबाय आरोना नै नायलाय नै सिङाव नै नायदो ओमफ्राय ओरैजाय खासि बिबार गोजा नै बेलथायनानै नै थाबायजाला सिगां थाबायजाबावोमोन एसेबाव ओमफ्राय दा थाबायजासिनला आरो बिनिफ्राय थांबाय थानोसै भिडिअखौ नायलांबाय था होमबा नोंथांमोना ना चलो दिनै जाहैलायबाय नेक्स्ट डे कलेजाव थांनि आरोना फर्म फिलाप खालामनो दिनै लास्ट डेट दिनै नङाबा फर्म फिलाप खालायाबाथ' गैला आरोना नै हेलमेटबो लाखाबाय बेनिफ्राय थांबाय थानि आरोना बाइकनि अबस्थाखौ नाय ओमफ्राय माबायदि हालोदाव दं हाब्रु गोजा नै हाब्रु गोजा आरोना बाइकआ एखेबारे अबस्था गैया हाब्रु जायगा नालाय नै পূৰ্ণবত